दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै 7 साननि थाखाय नैबे दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलि लांगोनायावहाय जोङो 7 साननि थाखाय मावबादा लानाय जादों। बे मावबादा लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानांगौब्ला सोरगिदिं बिथिङावहाय जौगासारहोनो थाखाय बै समाव बिथाङा फोसावनाय बायदि बर' माहारिखौ फोजौखांनो थाखाय जेरैहाय हारिमु बिथिंखौ फोजौखांनो थाखाय हारिमु आफाद दानानै होदों। लोगोसेयैहाय आबादारि बिथिङाव बर' माहारिखौ आबाद बिथिङाव जौगानो थाखाय आबादारि आफाद दानानै होदों। बर'नि समाजखौ फोजौखांनो थाखाय बर' समाज दानानै होदों। लोगोसेयैहाय आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय आइजो आफाद दानानै होदों। थिग बिदिनो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादखौबो बे बिथिंजों नोजोर बोनानै हारिमु बिथिंखौ फोजौखांनो थाखाय 1991 मायथाइनि 20 जुलाइआव जेरै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादखौ दानानै होदों। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा बै समनि दैदेनगिरिफ्रा अहरह हाबा मावबोनानै दिनैहाय नैबेबायदि मोनसे समायना परिबेसाव फैबाय। जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि हाबा मावनायनि गेजेरजोंहाय बर' माहारिनि जे दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय दिनैहाय मुलुग दरबारनि गेजेरावहाय जोङो बेसेबांबा समायना रमायनायै जौगाखांहोनो हाबाय। आरो उननि फैबाय थानाय समावहाय जोंनि फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनखौहाय हारिमु बिथिङाव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै हारिमुनि जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय दामनाय देनायफोरखौहाय जे सोलोंनानै मुलुग दरबारावहाय जोङो ग्रोम ग्रोमहै जोंनि हारिमुखौ समायना महरै जौगाखांहोनो हायो। बेजों लोगोसेहाय जोंनि बर' गामियावहाय मोनफ्रोमबो बर' गामियावहाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा लुबैदों बा सानदों जे जोङो जोंनि बर' गामिफोरावहाय खाम सिफुं सेरजानि गोमखांनाय आरो रिंखांनाया जाहाथे जोंनि बे ओनसोलजों लोगोसे बर'नि हालामफ्राव बा जायगाफ्राव गामि गामि बेखौ लाबोफिननो हायो। बे जोंनि नाजानाय आरो उननि समावहाय जों बेबायदि हाबाफारिखौ जोङो मावबादाखौ खुंनानै जोंनि इयुन फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनखौहाय जोङो थुलुंगा होनाय लाबोनाय जादों।